उन्दै बैसोआव हाबा जानाय, बे हाबा जानायखौ होबथानो थाखाय गुबैयै आइजो अनसाय आफादा गोबाव समनिफ्राय खामानि मावबोदों, दुलाराय आइजो अनसाय आफादा। खिन्थु मावबोबाय थादोंबाबो हमथानो हायाखै बेखौ। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि खेथ्रआव नाजाबोबाय थादों बेखौ होबथानो थाखाय, खिन्थु हायाखै। दिनै जिहेथु उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना जायो। दिनै उन्दै बैसोआव जोनोम गथ' जोनोम जाबा बे मेचिउर जाया बा गोबाव सम रायजो जानायनि थाखाय बेले बेजे सोमजियो उन्दै समाव, जायनि जाहोनाव थारमाने दा गुबुन हौवाफोरजों खारलांनाय बेफोर जादों। दा बेफोरनि थाखाय आं सानो जिहेथु सरकारा जिथु हाबाफारि लादों उन्दै बैसोआव जेब्ला हाबा जानाय बेखौ होबथानायनि जिथु हाबाफारि लादों, आंनि फालनिफ्रायथ' आं बेखौ बाख्नायगोनसो। दा बर' समाजखौ नोंथाङा आं खावलायगोन, जिहेथु दिनै आं मोनसे धोरोमनि माबायाव फैदों, जिहेथु जों बुंगोन गुरुदेब कालिचरन बाबाया दिनै जोंनि गेजेराव जोनोम जानानै जुदि बिथाङा जुदि जोंनि उदांस्रिनि सिगाङाव जिहेथु समाजा जोंना खोब गुरलाय गुजायमोन, जोंनि फोथायनाय जोंनि नेमखान्थि बेखौ फोसाबनो थाखाय बिथाङा ब्रह्म धर्म फोसावनानै धोरोम फोसाबनायजों लोगोसे समाज फोसाबनायजों लोगोसे राजखान्थि बिथिङावबो सांग्रांथि लाबोदों। बै समावनो हयथ' बिथाङा नैबे उन्दै बैसोआव हाबा जानाय बा गुबुन गुबुन जेंनाफोरखौ फोजोबनो नागिरदों। आं दिनै खावलायगोन जिहेथु ब्रह्म धर्मनि जिबिलाक मुल निथिफोर दङ, बेनि गेजेरजों बा गुबुन गुबुन धोरोम आफादनि निथिफोरजों गेजेरजों जाहाथे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय समाजनि जिबिलाक गाज्रि आखुथायफोर बेफोरखौ फोजोबस्रांनायनि थाखाय आं बयखौबो खावलायगोन। आरो जिहेथु उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोंनि मोनसे समाजारि जेंना हिसाबै जों बेखौ गनायनानै बेखौ फोजोबनायनि थाखाय मोनफ्रोमबो लेभेलनि बर' रायजो राजाफ्रा बिनि सायाव खामानि मावनांगौ होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौ खावलायगोन। जिहेथु आइजोफोर मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाथ' बुंदों जिहेथु दाय मावदों नालाय जेलाव थांनांबाय, सिखाव खावबाबोथ' जेलाव थांगौमोन, बे सिखावनि हिनजावाबोथ' गोदाव सोराव जागोन नङा होमबा? सोरबा डकाइत मावदोंबा बिनि हिनजावाबोथ' गोदाव सोराव जानांगोन जेलाव थानानै। खिन्थु उन्दै बैसोआव हाबा जानायाबो जिहेथु आयेन बेरेखा, आयेन बेरेखा मावनायालाय सास्ति मावदों, हयथ' बिसोरनि गथ' गथायनि थाखाय हयथ' समाजा हयथ' सरकारा मोनसे निस्सय बेबस्था लागोन, मोजां पदक्षेप लागोन आरो बिनि मोनसे जेल जानायनि बा जेलाव थानायनि मोनसे सिमा थागोन, आयेन बादियै बिजिरनानै हयथ' बिथांमोनखौ हगारफिनगोन। आं बेनिखायनो आं खावलायो बेयाव एसेबां जों माबा जानांगौ गैया, सिरियास जानांगौ गैया होननानै आं सानो। गोजोननाय।